चिरां जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव जिथि मासि आवग्रिनो हानाय आरो जिथि दुवार दखरानि सिङाव जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायदों। गुबुन गुबुन बोसोरफोराव बरायनाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव गोजौ मासि लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय जायो। सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों मेट्रिकआव मोजाङै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, गुजरातनि पण्डित दीनदयाल एनार्जी, मुलुगसोलोंसालिनि सानखान्थि आयदानि लोगो बिबुंगोरा डक्टर जोंसार ब्रह्म, आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो एबसुनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। फरायसालिनि गोबां फरायसाफोरनि बाहागो लानायाव बुंथिगिरिफ्रा सोलोंथाइ आरो आथिखालाव सोलिनाय थासारिनि सायाव बेसेनगोसा बाथ्राजों थुलुंगाखांहोयो। दिनै चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादा जिल्लानि सिङावनो बर' बिजोंजों 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजाद लिरनाय फरायसाफोर जाय फरायसाफोरा माने उथ्रिसारनानै सेथि मासि आवग्रिनो हाबाय आरो बिसोरनि गेजेराव बांसिन नम्बर मोननायनिफ्राय लानानै जिथि मासि आवग्रिदों आरो बे जिथि मासि जिल्लानि सिङाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोना बे सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनिसिम गिबियावनो आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे बरायजानो मोननाय फरायसाफोर लोगोसे देग्लायनि गासिबो थाखोआव माने उथ्रिसार जानाय फरायसाफोर बिथांमोननिसिम आङो कंग्रेचुलेसन आङो बावदों आरो बिथांमोननि इयुननि गोजौ माने थाखोनि जिखिनि फरायनाय बा थांखि होसोनाय बियो मोगथां महर मोनथों बेनि थाखाय आनान गसाइआ जेब्लाबो हेफाजाब खालामदों बिथांमोनखौ आङो इसोरनि खाथियाव आङो आरज गाबदों। दिनै चिरां जिल्लानि जिखिनि मेट्रिक माने आनजादनि जिखिनि रिजाल्ट देग्लाय माने खोब माने मोजां माने बयजोंबो मिथिजानाय आरो बयजोंबो रायज्लायजानाय आरो बयजोंबो बाख्नाय जानाय बेबायदि मोनसे रिजाल्ट दिनै खालामनो हादों जे आसामनि गेजेरावनो गिबि माने जिल्ला हिसाबै दिनै गसंनो हादों। गोबाव माने गोबाव बोसोर बेबायदि थांबाय जे बोसोरफोराव मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होयोब्ला एखेबारे जोबथानाय गाहाय जोबथानाय नैथि जोबथानाय थामथि बेबायदिनिफ्रायनो माने गाखोनो हायै बेबायदि मोनसे अबस्थामोन। मालाबा माने फैदों जेनेबा जिल्लाफोरनि गेजेराव 15थि बेबायदि फैदों खनसेना खननै बेबायदि फैदों नाथाय बियो थांनाय बोसोराव आरो फिन माने जोबथानायाव थांफिनदों। दा बे बाथ्राखौ लानानै चिरां जिल्लानि सोलोंथाइ बिफान आरो चिरां जिल्लानि दुलाराय फरायसा आफाद आरो चिरां जिल्लानि फरायसा फोरोंगिरि बिमा बिफा आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना खोब माने सानदों सिन्था खालामदों आरो बिनि थाखायनो बे रिजाल्टखौ इमप्रुभ खालामनांगौनि थाखाय गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै फरायसाफोरा फरायदों फोरोंगिरिफ्रा फोरोंदों बिमा बिफाया जोथोन लादों आरो आफादफोर जेरै माने दुलाराय फरायसा आफादनिफ्रायबो घरे घरे थांनानै गथ'फोरनि न'आव क्लास 10नि फरायसाफोरखौ लोगो हमनाय स्कुलाव माने मटिभेसन हैनाय आरो फरायसाफोरनि मा जेंना बेखौ मिथिनानै बिथांमोनखौ काउन्सेलिं होनाय बे हाबाफारिफोरखौ मेसिभ भाबै खालामनायनि थाखाय आरो माने डिपार्टमेन्टेल जिखिनि मोनसे स्ट्रिक्ट मोनसे हाबाफारिनि थाखाय आरो सरकारनि माखासे माने राइट माखासे डाइरेक्सन आरो पलिसि बे बाथ्रा गासैखौबो माने दिनै मोगथाङाव इमप्लिमेन्ट आरो एक्सनाव माने महर होनायनि थाखाय बे रिजाल्टआ मोजां जादों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो कंग्रेचुलेसन बावदों। फैबाय थानाय समाव बेबायदि मोजाङैनो थांबाय थानो थाखाय चिरां जिल्लानि मेट्रिक आनजादा माने थांबाय थाथों बेखौ आरोबाव साखाफारा माने जानाय आङो नुनो मोनदों। नाथाय बेनोल' जे फैगोन बोसोराव NEP जिहेतु लागु जाबाय आसामाव मेट्रिक आनजाद जानाय नंला बेनि थाखाय माने बिथांमोना मेट्रिक आनजादखौ जेबायदि मोनसे जाकजमक मोनसे मोजां रिजाल्ट लाबोनायनि गेजेरजों मोनसे सेलेब्रेसन मोनसे खालामनायनि मोनसे लाहार फाहार खालामदोंमोन बियो एसे माने अकस्मात बायदि बियो जाबाय। दा अब्लाबो जिहेतु बियो माने 12 दङ बे 12 आनजादनि बाथ्राखौ लानानै दानिफ्रायनो जोंनि फरायसा फोरोंगिरि बिमा बिफा आरो जोंनि दल आफादफोर बा जोंनि सिभिल ससाइटि बा जोंनि अफिसियेल्सफोर जोङो स्ट्रेटेजि खालामनांगोन। मानो होनोबा दिनै मोनसे थासारि फैहांबाय चिराङावबो आरो बे थासारिखौ जोङो माब्लाबाबो नस्थ' खालामनो हाया। बे थासारिखौ जोङो जत्न लालायनांगोन बे थासारिखौ जोङो एनकारेज खालामनांगोन आरो बे थासारिखौ जोङो बयबो माने जोङो कपारेट खालामलायनानै सोलोंथाइनि थासारि जोङो लाबोनांगोन। मानो होनबा चिरां जिल्ला हिसाबै गोबां समावनो गोबां बायदि मैया माने जाहोननि थाखाय जोबोद माने आसामाव माने बदनाम मोनबाय बिनि मोनसे एमएस बिल्डिंनि खोथा
आरो चिरांखौ जौगाहोनांगौनि खोथा आरो चिरांनि भबिष्यतनि थाखाय दिनैनि फरायसाफोरखौ दानांगौनि बाथ्राखौ लानानै एबसुआ बे हाबाफारिखौ लादों बेनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावदों। बुंनो थाङोब्ला मैयानि अखानायै फोसावजानाय जिथुनाखि HSLC बेयाव एसे चिराङा आरो गाहायाव फैदों स' उननि समावहाय गोजौआव लांनो थाखाय नैबे HSLCनि बायदि खालामनो थाखाय आबसु फरायसा आफादनिफ्राय माबायदि स्ट्रेटेजि लानो सानो नोंथां? चिरां जिल्लानि देग्लायनि हायार सेकेन्डारि एग्जाम स्ट्रिम मोनथामनि रिजाल्टखौबो आंबो नायदों। दा बेवहाय डिपार्टमेन्ट माने स्ट्रिम लायै स्ट्रिम बेवहाय ओभारअल जिखिनि मोनसे पास पार्सेन्टेज बेखौ नायोबा एथबां गाज्रिद्रायबो नङा। माने 50 बिल'थ' जाखायाखै माने हायार सेकेन्डारि जिखिनि रिजाल्ट 50 एबाब जादों। दा कमार्सनिखौबो आङो नायदों। कमार्स होनोबाथ' चिराङाव नोङो माने UN माने जुनियर कलेजावल'सो कमार्स दङ। साइन्स होनोबा लिमिटेड मोनथाम मोनब्रैसो हायार सेकेन्डारियाव दङ। आर्ट्स दङबा गासिबावबो दङ। बेखौ नायोबा एथबां माने गाज्रिद्रायबो जायाखै आरो एथबां गाहायावबो नङा। आङो नायदों चिरांनि गाहायाव आरो मोनबा सयथासो बेबायदि जिल्लाफोर दंबावो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआबो आं बेखौबो नायदों। दा बेखायनो एथबां गाज्रि होननानै आं साना। दा फैबाय थानाय समाव आरो बिनिफ्राय साबसिन खालामनांगौनि थाखाय दिनै मेट्रिक आनजादखौ बयनिबो जयेन्ट रिपर्टनि गेजेरजों जेबायदि मोनसे गिबि माने मासियाव लाबोनो हादों एखे पलिसि आरो माखासे बयनिबो साजेसननि आइडियानि पलिसिखौ दाजाबदेरनानै फैबाय थानाय समाव हायार सेकेन्डारिनि रिजाल्टनि इम्प्रुभाइजेसनखौ बयबो लुबैदों आरो इम्प्रुभाइजेसननि थाखाय जयेन्ट रिपर्ट आरो जयेन्ट पलिसि जयेन्ट मोनसे माने कालेक्टिभ मोनसे आइडिया बेजों जोङो आवगायलाङोब्ला मोजां जागोन आरो बेनि थाखाय एबसुआ जेब्लायबो फिजिकेलि आरो मेन्टेलि रेडि एबसुआ जेसेबां बेनि थाखाय सार्भिस माने होनो माने गोनां जायो बेखौ एबसुनिफ्राय होनाय जागोन। आंबो गावनो माने चिरांनि हिसाबै जेब्लायबो चिरां जिल्ला एबसुजों थाफानानै दख'राफोरजों थाफानानै फरायसाफोरनि खाथियाव थानानै माने बाथ्राखौ माने सिरियासलि बुजिनो नाजागोन आरो जोङो मा माने मावना होनो हायो फरायसाफोरनि थाखाय बेखौ जोङो जेब्लायबो जोङो नाजालांगोन। गोजोन्थों। फैगौ 13 खालाराव एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जयै 2 घन्टा अल आसाम बन्द होगोन नाथाय मा इस्युखौ लानानै बन्द होगोन? 13 खालारथ' नङा माने जोङो सिरिस अफ माने मुभमेन्ट जोङो बेबायदि मोनसे डिक्लेयार खालामनानै दोनदों। दाखालि गुवाहाटीयाव 4 तारिखआव बर' थुनलाइ आफादनि मोनसे एक्जिकिउटिभ मिटिं जादोंमोन आरो बे एक्जिकिउटिभ मिटिङाव जोंबो एटेन्ड जादों। जों एटेन्ड जानो हानायनि जोंहा बेवहाय मोन्थाय दङ मानो होनबा जों एलाइड अर्गेनाइजेसन आरो गुबुन गुबुन मोननैसो एलाइड अर्गेनाइजेसना बाहागो लादों आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादफोरा बाहागो लादों। बे मिटिङाव मोननै थांखि फैदों जे आथिखालाव थाखो 6नि फरा बिजाब सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों फोरोंनाय आरो इंराजि बिजोंनि लेखा जेनाखि जाबसिननानै होनाय बेखौ आसाम सरकारा बोखांफिननानै लानांगौ। बे दाबिया जोंनि स्टेन्डिं दाबि आरो बे दाबिखौ जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज खालामनो हाया। बे इस्युनिफ्राय जों माब्लाबाबो दोरदनो हाया। बेखौनो आसाम सरकारखौ जोङो माने बेखौ बोखांनानै लाफिननांगौनि थाखाय आरो बिनि मोनसे रिसेन्टमेन्ट दोननो थाखाय जोङो 9 तारिखआव स्कुले जोंनि छात्र छात्रिफोर आरो फोरोंगिरि बा जों माने गासैबो माने ब्लेक बेडज लानानै जोङो बिनि मोनसे खुद्रिनाय हाबाफारि जोङो दोनदों आरो 15 तारिखआव जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला 15 तारिखआव मोनफ्रोमबो जिल्ला जोङो जिल्ला खोन्दोनि जोङो धरना कार्ज'हुसि बेबायदि जोङो डिक्लेयार खालामनानै दोनदों। बे मोननै हाबाफारिखौ जोङो खालामग्रोनायनि खोथा जोङो थांखि लादों। बिनि उनाव बिसिमावबो जुदि आसाम सरकारा जुदि सोलोंथाइ बिफाना जुदि गनायनानै लायाबा बिनिफ्राय बांसिनै आरो गोख्रोंसिनै जोङो सोमावसारनायनि हाबाफारि लालांनो थाखाय जोङो थागथियारि बे बाथ्राखौ जोङो फोसावनानै दोननाय जादों आरो फोसावनाय बायदि हाबाफारिया जागोन आरो गासैनिबो मदद मोनगोन हाबाफारिया जाफुंगोन आरो जोंनि जेनाखि थांखि आरो लुबैनाय बेखौ जोङो मोनफुंनो हागोन जोंहा मिजिं दं। गोजोन्थों। गिबियावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे सान्थिपुर गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार बेवहाय जों सानसेनि हाबाफारि लानानै 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजनाव जाफुंसार जानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो 10 बा टप 10 मासि जोङो सायख'नाय जादों आरो गासै बेवहाय चिरां जिल्लानिफ्राय 11 जन फरायसाफ्रा टप 10 पजिशनाव बिथांमोना मासि आवग्रिनो हानाय जादों आरो बे फरायसाफोरखौ दिनै गासै जोंनि रायजो राजा फरायसा फोरोंगिरि आरो जोंनि आफादफोरखौ लानानै दिनै जों जथायै बे हाबाफारिनि गेजेरजों जों बरायदों आरो मान बावदों। बेवहाय गासिबो फरायसाफ्रा आरो फरायसानि गार्जेनफोर
बिथांमोना बाहागो लाफैदों जोंनि बरायनाय मान बावनायखौ बिथांमोना आजावफैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जिबायदि मोनसे दिनै चिरां जिल्लानि रिजाल्टखौ जाय बाथ्राखौ जोङो सानफेराखैमोन जोंनि चिरां जिल्लानि थागिबिफ्रा फरायसा जा फोरोंगिरि जा सुबुं जोंनि बिमा बिफा जा नाथाय एबारहाय चिरां जिल्लाया दि अल आसाम डिस्ट्रिक्टफोरनि गेजेराव मोनसे फार्स्ट पजिशनाव जि मोनसे मासिखौ आवग्रिनो हाबाय बे जोंनि थाखाय जोबोद माने सोमोनांथाव बाथ्रा आरो बियो गोजोनथाव बाथ्रा जों बेखौ गनायदों आरो बिनि थाखाय बे जाफुंसारनायनि थाखाय जों गिबियावनो गासैबो बे आनजादाव बाहागो लानानै जाफुंसार जानो हानाय खस्थ' खालामनानै फिथाइ लाबोनो हानाय फरायसा बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो साबायखर आरो कंग्रेसुलेसनखौ बावहरदों आरो बे चिरां जिल्लानि सोलोंथाइनि जि मानदान्दा बेखौ आसामनि गेजेराव प्रथमबारनि थाखाय जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे पजिशनाव लाबोनो हादों रिजाल्ट लाबोनो हादों बेनि थाखाय गासैबो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि सार मेडाममोनखौ जोङो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों मानोना बिथांमोना जोबोद खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों फरायसाफोरखौ रोङिखौ रोंहोदों फोरोंदों बिथांमोननि गियान होनायजों फोरोंनायनि गेजेरजों दिनै बेबायदि चिरां जिल्लानि रिजाल्टआ जादों फरायसाफ्रा मोजां मोनसे रिजाल्टखौ खालामनो हादों जोङो बेखौ मोनदांदों आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि बिमा बिफाफोर गारजेनफोर बिथांमोनाबो गोबां माने फरायसाफोरखौ सासे जाफुंसार मानसि बानायनो थाखाय गोग्गो मोनसे गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय इयुननि लाइफ केरियारखौ लांनो थाखाय जिबायदि बिमा बिफानि रल नांगौ फरायसाफोरनि लामा हान्थिनायाव बे रलखौ निस्सय जोंनि बिमा बिफाफ्रा बुजिदों दुलाराय बर' फरायसाफोरा खावलायनाय बायदि बिथांमोना बुजिनो हानानै बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै बे रिजाल्टआ मोननो हादों जों बेखौ फोथायदों आरो बेवहाय जोंनि गासैबो बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन जातीय आफादफोरनि जे बाहाय मा होनो नाजानाय बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजोंबो दिनै बे रिजाल्टआ जादों आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा थांनाय 2006निफ्रायनो जोङो जोबनो गैयै गुन गोनां सोलोंथाइनि माखासे मिशनफोरखौ लानानै जों फरायसाफोरजों बिमा बिफाफोरजों फोरोंगिरिफोरजों समाजजों जोङो सावरायबोबाय थानाय जों गोबां हाबाफारि लानाय जादों जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ बेबायदि मोनसे सिन्ताधारा आरो मावनायनि गेजेरजों जोङो बयनिबो मोनसे मददनि गेजेरजों रिजाल्टखौ मोननो हादों जों फोथायनो हायो बेनिखायनो गासैबो स्टरनि सुबुंफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ जों बावहरदों दिनैनि बे बोसोरनि रिजाल्टखौ जों मोननो हानायनि थाखाय एसे मोजां नोजोर होयोबा जोंना एसे गाहाय बायदियाव थांदों आर्ट्स स्ट्रिमावहाय ओइचएसनि जिथुनाखि देग्लायनि जिथुनाखि रिजाल्ट बेवहाय स' देग्लायनि ओइचएसनि बायदि एसएसएलसिनि बायदि फैगौ बोसोरनि एसएसएलसि एग्जामावहाय उथ्रिसार जानाय जिथुनाखि पार्सेन्टेज बेखौ गोजावलांनो थाखाय नोंथांमोननि आफादनि हिसाबै आफादनि जानानै माबायदि खामानि मावनो नोंथाङा जोबोद साननो गोनां बाथ्रा मैया ओइचएसनि 10+2 जि मोनसे एग्जामनि रिजाल्ट ओंखारबाय दा बेवहाय जोङो मैया नायबाय जोंनाव आर्ट्स स्ट्रिमनि जि रिजाल्टनि पार्सेन्ट बियो एसे खम जादों बाखि साइन्स आरो कमार्सआव नांगौ लेभेलावनो थादों दा अब्लाबो जोंनि रिजाल्टआ एसेबां जों जिखौ लुबैयो जिबायदि सानो बे लेभेलाव थांनायखौ जों नुवाखै दा बिनि आन्दोआव माखासे गोबां जोंनाव माखासे मावनो गोनां जि रेसपन्सिबिलिटि बा दायथ'फोर दङ जों बेखौ मोनदांदों जे जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा फैबाय थानाय समाव जों बेनिखायनो जों थिरांथा लादों आरो बेनि सायाव जों मोजाङै सावरायगोन केबिनेट डिसिसन लागोन एजुकेटिभ जों सावरायनानै जोङो थाबैनो ओइचएसआव फरायनाय फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनाय बा कलेज लेभेलनि फरायसाफोर मोनसे क्वालिटि रिजाल्ट लाबोनो थाखाय बिथांमोनजों जोङो थांनानै जों सावरायहैगोन मटिभेसन जों प्रग्राम लागोन केरियार काउन्सिलिं जों प्रग्राम लागोन बेवहाय जोङो एक्सपार्ट मानसिफोर जोंनो मटिभेट खालामनो हानाय जोंनो केरियार गाइड खालामनो हानाय जोङो मानसिफोर जों लानानै बिथांमोनजों जोङो रिजाल्टखौ फैबाय थानाय समाव गोजौआव लांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो जोबनो गैयै खामानि मावलांगोन बे बाथ्राखौ जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो
साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।